खौसेथि बर' सुबुं आफादखौ दानायनि जे मोनसे थांखि सानस्रि नोजोर दंमोन जोंहा बेखौ जोङो फोरमायबोबाय आगोलफ्रावबो दिनैबो जोङो बेखौनो बुंनांगोन जे जोंहा बर' हारिनि थाखाय मावनांगौ बिबाना गोबां दंबावो जों गोलाव लामा सोरबावलांनांगोन मानोना जोंनि मावनो लानाया खालि बे बर' कसारि अट'नमास काउन्सिल सोरजिनायाल' जोंनि दाबि नङा जोंहा गासै बर' कसारि अट'नमास काउन्सिल दाबिनायजों लोगोसे मोनगु दाबि दंमोन खौसेथि बर' सुबुं आफादा आरो बेनिजों लोगोसे जोङो थांनाय 60 बोसोरसो जथुम्मा खैलाजुलियाव जादोंमोन सनितपुर जिल्लानि सिङावहाय जोङो मोनसे गोनांथार दाबिखौ बेवहाय सोफानानै लादेरदों आसामाथ' मोनसे दैबाना जेंनाजों बोसोरफ्रोमबो सात जारलासे नांनाय गोबां खुरखा जानाय न' बां बिदिनो खहा जाजानाय बेफोर जेंनाजों मोगा मोगि जानांनायनि थाखाय दैबाना जेंनाखौबो जोङो सोजाबना लाबाय जोंनि दाबियाव दा खोथाया जाहैबाय दिनैनि बे मिथिंगा नोगोर उरियाम घाटआव जे 7थि बोसोरसालि जथुम्मा खौसेथि बर' सुबुं आफादनि बेवहाय जथुम थांदों बे मोनसे जारिमिनारि जथुम्मा जों बेखौ बुंनांगोन मानोना मैया जोङो बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि थाखाय इन्ट्रिम काउन्सिल दानो जोंनाव माने फारिलाइ बिदोंमोन बे फारिलाइखौ जों दाखालि गथायदोंमोन माखासे एसे जेंना जेथो फैदोंमोनब्लाबो बेखौ माने अभारकाम जाबाय दा जोङो बेनि जि मोनसे लिस्ट फारिलाइ गथायदोंमोन बेखौ मैया सरकारा एप्रुभ खालामबाय आरो नटिफिकेसननि गेजेरजों बेखौ माने रोखा खालामबाय फोसावबाय आरोखि दा बे हिसाबै जोंनि बर' कसारि अट'नमास काउन्सिल जाफुंनाया मोगथां जाबोबाय दा जोङो बेखौ रोखायै फोरमायगोन जे बर' कसारि अट'नमास काउन्सिला दिनैनि दिनावहाय 36 समस्तिनि गेजेरजों बा बियाबनि गेजेरजों बे दाफुंजानानै दंथ'यो आरो साब्रै मोनसे नमिनेसन गभर्नमेन्ट नमिनेसन दंफायो दा 36खौ जुदि 1/3 लायोबा जोङो 12सा एक्जिकिउटिभ काउन्सिलाव थागोन आरो चेयारमेन आरो भाइस चेयारमेनखौ लाफानानै 14सा जायो दा 14सानि लिस्टखौ जों अलरेडि होखाबायमोन बे फारिलाइयानो मैया गभर्नमेन्टआव नटिफिकेसननि गेजेरजों बेखौ फोसावबाय आरोखि दा दिनैहाय हिमन्त बिश्व शर्माया फैनानै बिथाङा मा फोसावफैगोन बे जोंनि जाफुंनायनि सायावनो बिथाङा निस्सय बाथ्रा बुंगोन गाव मावबोनायनि बाथ्राफोरखौ बुंगोन बा जों जयै मावबोनाय बाथ्राफोरखौ बुंगोन आरो जों बेखौनो जोङो बुंथारनांगोन सिखार खालामथारनांगोन सिमान जाथारनांगोन जे जोंनि जाफुंनायनि गुदियाव दङ होनोबा रायजो सभानि आगोलनि MP मानगोनां बिश्व दैमारि बिथां आरो नेडानि आह्बायक बा लिंथुमगिरि जोंनि आसामनि गोख्रों माने मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सर्बानन्द सन'वाल गिबि मन्थ्रि आरो जोंनि BJP रायजिक BJP दोलोनि रायजिक सभापति रन्जित कुमार दास बिथांमोननो जोङो जोंनि साबायखरखौ बावथारनांगोन मानोना बिथांमोननि जोंखौ सहाय होबोनाय जोंनि जेंनानि सायाव गोसो होनानै सुफुंनायनि जि मोनसे राहा लामा लानाय सुस्रांनायनि जि राहा लामा लानाय बेखौ बिथांमोना जेब्लाबो पजिटिभ माबाजों नोजोर नायबोदों आरो जोंखौ सहाय खालामदों जायनि जाहोनाव दिनै बे जाफुंनानै फैदों ओरैनोथ' बे बाथ्राया नंगौ बुंनो गोनां जे खौसेथि बर' सुबुं आफादखौ सोरबा बुंनो नागिरदोंमोन जे बर' कसारि अट'नमास काउन्सिल दाफुंनाया जाफुंबाय आरो बेखौ माने खौसेथि बर' सुबुं आफादखौ मानो नांबावगौ बायदि बाथ्रा बुंनो नागिरनाय बा बुंनाय जोंनि खोमायावबो रिंखांफैदों नाथाय आं बेखौ बुंगोन बा जों बेखौ बुंगोन खौसेथि बर' सुबुं आफादा जे जोङो बर'नि जे जेंनाफोरखौ लानानै बर' माहारिखौ गेरेमसा हारि दानायनि बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायनिफ्राय सोमावसारनायनिफ्राय 1986 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय जों बाहागो लाबोलायनाय गोबांथार मावनांगौ हाबाया दाबो जोंना जाफुङाखै बिबाना जोंहा दंथारबावो दा आं बुंनो लुबैनाया जे जोंनाव बर'फोरनि गेजेराव जेसेबां माहारि आफादफोर दङ जोंनि गेजेराव मोनसे गोरोबलायनाय सहायलायनाय आरो जयै खौसेयै खामानि मावलांनायनि जि मोनसे बिथांखिजों जों जुदि आगान सुरनो हायो आं सानो टुडे अर टुमर' जोंनि साक्सेसआ मालाबाबो मोगथां बाहेरा नङा जों जाफुंसार खालामनो हायो आरो बेवहाय मोनसे मोनलांनांगौ खोथा गैया बाथ्रा थानो नाङा माने बबे आफादा मा खामानि मावदों बेसेबां जाथिनि थाखाय मा मोनसे कन्ट्रिबिउट खालामनो सिगांबोदों आरो बे राइट ना रं बे जिनिसखौ बयबो नुखायो बा ओंखायनो मोजांखौ मावनो थांदोंबा बे मोजांखौ सहाय खालामनांगौ लोगो लाफानांगौ मावनांगौ गाज्रि जादोंबा आसि थुनानै खोन्थानांगौ बेखौ सोंखारिनांगौ बेखौ जों लुबैयो खिन्थु दिनै खौसेथि बर' सुबुं आफादा बबेहाय जों गोरोन्थि मावनो थांदों बेयो आं सोंनो लुबैगोन खिन्थु जोङो दिनैसिमबो बयजोंबो गोरोबनानै खौसेनो बयखौबो लाफानानै खामानि मावनायनि मोनसे नोजोरजों जोङो खामानि मावबाय थादों दिनैबो जों बेखौ एपेल खालामगोन हांख्रायगोन जे फैगासिनो थानाय दिनफोराव खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बाहेरायाव थानाय जेसेबां माहारि आफादफोर दङ जों ज' खामानि मावलायलायोबा जोंनि कनफिडेन्सआबो फोथायलायनायाबो बारा जायो बा जोंनि फोथायलायनायखौ जों लालायनानै जयै मावलांनो हायो बय क्रेडिबिलिटि लालायनायनि बा माने मान सनमान गोमाजानांगौ बा मोननांगौनि बाथ्रा फैनो नाङा जों जयै मावबानोथ' जयैनो जोङो आवगायलांनो हायो आरोखि जोबथा सोंनाय बेयो जोङो बेखौ BJPआव थांनांनायनि जारिमिन आं दिनै दा डेलिगेट्सआव बेखौ फोरमायगोन गुवारैनो नोंथांमोननि बे खौरां बिजोंनि गेजेरजों बेखिनिखौल' बुंनो लुबैगोन जे जोङो
जोंनि जि मोनसे दाबि बोनायनि माबायावहाय दिनै गभर्नमेन्टआ जिहेतुके जोंनो जि मोनसे दाबि बेखौ होबाय बा मावफुंना होबाय आरोखि बेनि थाखाय जों बिजेपियावबो थांबाय बे बिजेपियाव थांनांनाया मोनसे जोंनि दैदेनगिरिफोरनि गोरोन्थिनि थाखाय जों थांनांदों आरो आं बेखौ बुंनो लुबैगोन बिजेपिया जेब्ला जोंनि बर'फोरनि बा ट्राइबेल माहारिफोरनि जेंना जेथोनि सायाव बा जोंनि जौगानायनि सायाव मोजां खामानि मावलांबाय थायो जों बिजेपिखौनो सहाय खालामगोन जेब्ला गाज्रि मावगोन बेवहाय सहाय खालामनायनिथ' खोथा फैया दा ओंखायनो मोजाङा जेब्ला दङ मोजांखौ जेब्ला मावदों बेवहाय मानो जों हेंथा जानो आरो जोंनि जाफुंनांगौनि बा मावफुंनांगौनि बाथ्राखौ जुदि जोङो रोखायै बुंनांगौबा जाय दोलोआ सरकार दादों बे दोलोजों जोङो गोरोबनानै जोंनि मावनो लानाय हाबाफारिफोरखौ जों लांफानो रोङाब्ला जों आरो खस्थ' मोननांबावगोन बा जों सहाय बावनांगोन ओंखायनो जाय समाव राजनितिनि मोनसे थासारिफ्रा हालोदफ्रा सोलाय सोल' जाबाय थायो नालाय जाय समाव दिनै मोजां बे समाव जों मोजाङैनो लोगो लाफानानै आदाय खालामनायनि खाबुफोरखौ लानो रोंनांगोन आरोखि दा ओंखायनो जोङो दिनैनि समाव बिजेपि दोलोआनो दिनै आसामाव सरकार सालायगासिनो दङ आरो नेक्स्ट फैगासिनो थानाय माबायावबो सरकारखौ सालायगोननि मोनसे रोखा पिक्सारखौ नुदों होननानै बुङोबाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा ओंखायनो जोङो बिजेपि दोलोनि फारसे जोंनि हेफाजाब होनाया नैबे बुब्लियाव थागोन आरो फैगासिनो थानाय दिनफोराव जुदि मोजाङानो जालांबाय थायो मोजाङानो मावबाय थायो जों बेवहाय दङ जोबथारनायाव जितु खौसेथि बर' सुबुं आफादनि बिबानगिरिफ्रा जिहेतु BKWCखौ दैदेननायाव मुखुब जासिगोन दा गोदानै दाफिनगोन होननानै सानो नामा जोंहा मावनांगौ दङ बे मावनांगौ थानायनि थाखाय जोङो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादखौ आं दहाय फ्लेग हस्टिंनि समावबो फिल्ड बिरायनाय समाव बुंदों जे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा खालि BTCनि बाहेरायावल' कनफाइन जानानै थानाय नङा बियो बे द्राय बुहुमनि बर'फोरखौ ज' खालामनायनि खामानि मावलांबाय थागोन आरो मोजां खामानि मावदोंबा आइ आफा रायजो राजा बा बर'नि मोनफ्रोमबो माहारि आफादफोरखौ आं खावलायगोन हांख्रायगोन जे बावहाय जोङो ज' जालायनानै खामानि मावलांनांगौ जोङो गुबुन माहारि आफादफ्रावबो थांनो खामानि मावगोन खौसेथि बर' सुबुं आफादावबो जों थालायनानै खामानि मावनांगौ बेवहाय डिफारेन्स थानो फाराग थानो नाङा सोरबा NDP जादों सोरबा BLT जादों सोरबा एबसु जादों सोरबा बबेबा थुनलाइ आफादाव थादों आरो सोरबा बबेबा राजखान्थि दोलोफ्राव थादों बेयो थानांगोनबो थानायखौबो जों बाजाया खिन्थु जोङो मोनसे नन पलिटिकेल मोनसे अर्गानाइजेसन हिसाबै बेखौ इस्टाब्लिस खालामनो गायसनदोंमोन बे नन पलिटिकेल केरेक्टारखौ जोङो गालांबाय थागोन आरो जोङो जोंनि हारिनि जि जेंनाफोर दं बे जेंनानि सायाव बाथ्रा बुंलांनो खामानि मावनो थाखाय मोनसे जोंनो गोनांथि जानानै फैनाय मोनसे आफाद बियो आरो कमन मोनसे प्लेटफर्म बेवहाय बोराय बुरि सेंग्रा सिख्लानि खोथा गैया गासैबो बाहागो लानाय खालि मोनसेल' बाथ्रा जायफ्रा मेजर बिबान लागोन जायफ्रा माने केबिनेट कमिटिनि माने दैदेनगिरिफोर जागोन मिरु आफादनि दैदेनगिरि बा जिल्ला आफादनि जायफ्रा गुबै माने बिबाननि माने बिगोमा जागोन बिथांमोना खिन्थु नन पलिटिकेल केरेक्टारनि जानांगौ बा नन पलिटिकेल माबानिफ्राय फैनांगौ आरोखि बेखौ जों रोखा खालामनो थाखाय नाजादों आरोखि नोंथांनि चेनेलजों नैबे मिथिंगा नोगोर उइरामघाट धोनस्रि साब डिभिजन गलाघाटनि बेवहाय खुंनाय जा 7थि बोसोरारि जथुमा खौसेथि बर' सुबुं आफादनि बे जथुमाया ओरैबायदि मोनसे बर'फोरनि थाखाय मोनसे घटना एबा मख'नांगोन मोनसे जारिमिन जाना थासिगोन खोथाया जाहैबाय मा जोङो खौसेथि बर' सुबुं आफादखौ जोनोम होदोंमोन 2014 मायथाइयाव सानजारि नोगोर सिमेन्ट-सापरि धेमाजि जिल्लायाव 18 जुलाइ खालि 2014 मायथाइनि बिनि उनाव जोङो जानाखि जोंनि दाबि सनद 9 दफा दाबि 9 चार्टार पइन्ट्स अफ जानाखि डिमान्ड बेखौ जों थिग खालामदोंमोन खालामनायनि गिबि कनफारेन्स नैथि कनफारेन्स जोङो नैबे जयफुख्रि गलाघाटआव खुंदोंमोन आरो बेवहाय जोंनि जानाखि पलिटिकेल जानाखि दाबि बेयो जाहैबाय बर' कसारि अट'नमास काउन्सिल बे बर' कसारि अट'नमास काउन्सिल जानाखि नमेनक्लेचार बेखौ जोङो गलाघाटनि जयफुख्रियाव खुंनाय नैथि बोसोरारि जथुमा इउनाइटेड बड' पिपल अर्गेनाइजेसन बेहाय जों लानो हादोंमोन दा बे दाबिखौ लाबोनानै भारत सरकारजों थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि दिल्लीयाव जालांनाय जानाखि बर' पिस एकर्ड एबा बिटिआर एकर्ड बे एकर्डनि जानाखि 5 नम्बर दफा 5.1 जानाखि दफा क्ल'ज बेखौ आसाम सरकारा खोथा होनाय बादि भारत सरकारा खोथा होनाय बादि बेखौ मावफुंना होबाय मावफुंनायनि गेजेरजों सुक्तिनि मथे जोंनि जानाखि बर' कसारि सुक्तियाव लाखिनाय जोंना वेलफेयार अट'नमास काउन्सिल जानानै थाबाय
दा जोंनि काउन्सिलनि मुङा बर' कसारि कल्याण साहित्य सासित परिषद जाबाय दा बियो मैया आसाम सरकारनि जानाखि नटिफिकेसन आसाम सरकारनि जानाखि अर्डार बे अर्डारनि गेजेरजों बे काउन्सिलखौ जों मोननो हाबाय बिनि आगोलाव थांनाय 27 जानुवारि खालि 27 जानुवारि खालि जोंनि आसामनि मानगोनां गभर्नर प्रफेसर जगदीश मुखिया बेखौ एसाइन होदोंमोन आरो 30 जानुवारियाव आसाम सरकार बेखौ गेजेट नटिफिकेसनखौ बरनदों गेजेट नटिफाइड लाबोदों दा मैयानि दिनाव जोङो लाइजामखौ मोननायनि उनाव जोंनि जानाखि नैबे स्निथि जानाखि बोसोरारि जुथुमा खौसेथि बर' सुबुं आफादनि बे मोनसे जारिमिन जाना थासिगोन होनना बुंदों जोङो जोंनि कनफारेन्सआ जागायजेननाय खालि ओरैबायदि मोनसे मोजां रादाब फैबाय जाय रादाबाव जोंनि गाम्बारु मोसाहारिखौ चेयारमेन लानानै जोंनि सृजन बसुमतारीखौ डिपुटि चेयारमेन लानानै बे काउन्सिलनि जानाखि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जानाखि आफादगिरि मिहिनिस्वर बसुमतारी बिथांखौ बेवहाय लाखिनाय जाबाय बेनिफ्राय डिपुटि चिफ हिसाबै जोंनि रमिय' पि नार्जारिखौ लाखिनाय जाबाय दा बेजों गासै मोनबैसे समष्टि बानायनाय जागोन गासै 14 साखाखौ लानानै बे काउन्सिलखौ दानाय जाबाय बे 36टा समष्टि जागोन 36टा समष्टियाव इलेक्सन जागोन बेनिफ्राय गभर्नमेन्ट नमिनेसनाव 7 थागोन बे जाहैबाय जोंनि काउन्सिलनि एक ओंखायनो जोङो माने गोजोनदों जोंनि कनफारेन्सआ जागायनाय लोगो लोगोनो बे रादाबा फैनायनि थाखाय बे अर्डारा फैनायनि थाखाय आङो बे जारिमिनारि नोंथांनि जानाखि चेनेलजों आसाम सरकारनि मानगोनां गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल आसाम सरकारनि जानाखि रां बिफाननि फाइनान्स आरो हेल्थ मिनिस्टार एजुकेशन मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोंनि आफादनिफ्राय माने रोजा बिथांमोनाव जेनेबा साबायखर कोटि बिथांमोननि साबायखर बर' रायजोआ बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर' रायजोआ बिथांमोनखौ थैजासिम निस्सय गोसोआव लाखिगोन मोनसे जारिमिन जाना थागोन बेखौ मावफुंजोबनायाव सासे व्यक्तिया जोंखौ मदद होदों बे जाहैबाय आगु एमपि दाबो एमपि जाफिनसिगोन बिथाङा जाहैबाय बिश्वजित दैमारि बिथाङा जोंखौ लाबथिंदों बिथाङा जोंखौ गभर्नमेन्टनि खाथियाव लांबाय थादों बिथांनि जानाय बिहोमा बिथांनि जानाय कन्ट्रिबिउसन बिथांनि जानाय रल बर' जातिया निस्सय मख'गोन बर' जातिया गोसोआव लाखिगोन जोङो खावलायगोन मैयानि जानाखि इन्टारिम एक्जिकिउटिभ काउन्सिल दाना होनायनि थाखाय जोङो आसाम सरकारखौ बे कनफारेन्सनि गेजेरजों आरोबाव मोनसे रोजा कोटि बिथांमोनजों साबायखर जोंनि संबिधाना ससिय' इक'नमिक नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन खौसेथि बर' सुबुं आफादा जोंनि लक्ष्यआनो जाहैबाय टु गेट इउनाइटेड एमंग दि बड' ग्रुप्स एक्रस दि होल स्टेट अफ आसाम जोंनि थांखियानो बेखौ इउनाइट खालामनाय जोंनि टु एड्रेस देयार ग्रिभान्सेस देयार सेफ्टि एन्ड सिकिउरिटि बेनि बर'फोरनि थाखाय सेफ्टि सिकिउरिटिनि थाखाय ग्रिभान्सेसनि थाखाय अल राउन्ड डेभेलपमेन्टनि थाखाय बे आफादा खामानि मावबाय थादों ओंखायनो बे आफादा थानांगोन आरो थागोन जोङो दिनै मोनाबिलियाव गोदान मोनसे आफाद दागोन गोदान आफादगिरि लागोन आरो बिथांमोना गोदान नेहाथारि बिथांमोना नन पलिटिकेल जानाखि चरित्र केरेक्टारजों बिथांमोना आवगायलांगोन बे खोथाया थिग बे आफादनि गेजेरजोंनो बर' कसारि कल्याण साहित्य सासित परिषदआ जितु जोनोम जाबाय ओंखायनो बे काउन्सिलजों आरो बे आफादजों जोङो जयै गोरोबनानै फैनाय दिनफोराव बर' जातिनि मोजांनि थाखाय खामानि मावलांबाय थागोन जों आगोलनिफ्राय सावरायबोदोंमोन जे जोङो सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियावनो लाखिनाय जाथों होननानै दा जिहेतुके सरकार जाबाय मोनसे इन्टारिम एक्जिकिउटिभ काउन्सिल जाबाय बिथांमोना बेखौ डिसिसन लाब्लानो जोब्बाय नोंथांनि बायदिबा सिगांनि मख'नाय बायदियावनो जाजानो नङा बेखौनो आंनि बिजाबनिफ्राय आं बेखौनो जाजानो लुगैयो बेखौनो सावरायगोन जोङो खिन्थु मोनसे जिहेतुके सरकार फिसा जाबाय बेयो बे इन्टारिम एक्जिकिउटिभ काउन्सिला बेखौ फाइनाल सिद्धान्त लागोन बेयो मोनसे सिमां नङामोन बेयो जोंनि गाहाय नेहाथारिनि सासे बिबान बा आफादखौ जोनोम होनायनि उनाव आफादनि जानाय थांखि आफादनि जानाय दाबिफोर मावफुंलांनायाव जोङो खामानि मावदों आरो बेवहायनो गोजोननाय दंखायोमोन आरो दा काउन्सिल मोनबाय बर' रायजोनि थाखाय निस्सय रायजोआ जेरै आंबो बेहाय माने मोनसे गोजोननाय दङ